Hello लोगोफोर गुड मर्निं नै लोगोफोर गाइखेर लोंनो नागिरदों जोङो फुंनि मा खुगायलाय गाइखेर लोंनोसै नै फुंनि साथामजों बिमा फिसा प्लास्टिक अर दे नैयाव लुना होनि आं र आखाया हो नांगौ इखो माबायदि प्लास्टिक सिथाबनायखौ ए र इदि सिथाबनायखौ र ओरैजाय खालामबा फैगोन ना गाहा नै बिदि सिथाबनाय माबाखौ प्लास्टिक होनो गाइखेराव माबा ओंखारनायखौ बेखौ खोब मोजां मोनो आरोना नोङो मामि लांद' बाबु लोंबाय आंनिखौबो लादेरबावबाय नामा हाय नोंलाय दे लोंदो गोथाव हा Mami, Papa, kita dukunannya, kita dukunannya. गाइखेरजोंबो दुगैगोन ए गाइखेरखौ दोनखादों दे दा दुगैनो हागोन दै मा सोर फुदुंनाय गाइखेरा पापा ए मामिया फुदुङाखै दिनै आंनिखौबो लोंबावबाय सिखावा हरदो आंहा लोंसै आयु खोलैजोब्बाय मालाबानो माखासे मानि मानो लोंनांगौ नोंनो गाइखेरखौ लसनो इदि खोलैयो मामिया खोलैबायसो माखासे मानि लुदेरना लायलाय खोलैजोबनो हाबाय बरिया हरलिक्सबो लोंदोंमोन रामलायनो गाइखेर दोनग्रा बाल्थिं लाबाय नै अंगनबादिनि मोननाय हरलिक्स लोंसैनो मामिया गुर मेथाइ दं दे लोंसै अंगनबादिनि मोननाय नै हरलिक्स लोंसैनो मामिया सिङाव देखायनो इनि र' माखौ आं हायना होनसै र' नै जोंनो माबा फैदो लगायफैदो नै सामसजोंनो लोंदो दे मा आं अमा आदार होनोसै दे अमा आदार होनोसै आं जि गाबहरगासिनो खानजुराया र बांबुला थांगौ नै आंना अमाया र साला होनलाय गामलाखौ हानो नां ru Ada. Ih, jahayin nilai. Ada Bang Bula. Nama Bang Bula bina. Omana ang umani nama. Janjiयाव खाना होदों दाख्लै गोदोनायाव माबा गाराय जानायखाय
जि लोंखाबाय जु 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 जुनो बेनिफ्राय नै बेयावहाय आंना दिनैनि ओंख्रिया नै लाव बिजौ भाजा बरियाथार आरोना बिराद गोथाव ओंख्रि भाजा एवदों लाव बिजौ बेनिफ्राय नै बिथिंजाय दालि रुदों ससावहाय आदै हा गुदुंथार माथो दाउदै भाजा एवगासिनो दङ आङो नै दायो बेनिफ्राय नै बिथिंजाय नै जारि भाजा एवगासिनो दङ जारि भाजा नै बिथिंजाय दाउदै लकेल दाउदै जाबाय दाना ओंखाम ओंख्रिफ्रा गासिबो जाजोब्बाय आरो रेडिनो लाव बिजौ भाजा दालि ओंख्रि जाजोब्बाय जानांसिगौल' दाना जानोसै नै लोगोफोर दानिया जोङो बिमा फिसाजो सानैजों ओंखाम जानोसैलाय आरोना जानाय भिडिअ होनोसैलाय बेनिफ्राय दिनैनि ओंख्रिया दालि आरो जारि भाजि बेनिफ्राय नारें हानानै लाबाय बेनिफ्राय नै बेथ' लाव बिजौ भाजा आरो बेनिफ्राय नै पियास हानानै लाबाय ओमफ्राय नै दाउदै एवनानै लाबाय आरो बरिया जाथारनोसै नै बानलु फिसा फिसा जि आरामनो बानलु बोरदोनबो लादों आङो जानोसै गोथावनो बेनिफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना भिडिअखौबो लाइक खालामदो दाना जानायनि स्टार्ट खालामसै जानोसै बरिया गोथाव जाथारनोसै आरो एकदमबारे नारें एसे सेबग्रोना लानोसै दालि ओंख्रियाव नोंबो जानो दालि नारेंआ जि बिदै दं दालि नाङा दे होमबा दालि ओंख्रिखौ लाबोनोसै आं आयौ आंनि दाउदैखौसो लांगासिनो आहा दाउदैखौबो नैयावनो लाफानोसै आं ओंखामावनो ज' लाखानोसै आयै आंनि दाउदैखौ जाबाय थानाङा आंखौ गावनिया बुरजाखा ओंखामखौ बुरजा जि गोथाव itu kamu belok ya? Salah. Jangan coba. Thank you, Wen. Balu sana. Sana dan ting besar. Malah kan balu saklang bang ke. Đi lembah. Tak ada. Nyari nggak bisa. Daling sisir ni mami. Bandu sana le. Siapa bandu kunda? Ini kesaka. Cari paza. Alu deng alu gue. Sana nggak ada. Bandu siapa sana gue sih. Kayak sangganya. Ini pias ke kan ini? Cara baru. Itu anak. Nada.
जारिखौ गोथाव मोनो होनना बुंहां जानायाव मिथिगौना सोरबा जारि भाजाखौ बिराद गोथाव मोनो आङो ज्रेम-ज्रेमनो गोथावथार जादों पियास बानलुआ थेंथेंथार बिफां गोरलैनो न'नि फिसा थाइ गोदानथार अरिजिनेलथार खोमा बानलु बोरदोन लाव बिजौ दै सब ना मोजां जादों दै नांगौ दै लोंनो sana आंनि जिउ kali nang barang nasi nang ba nang narenga berat borya bidik nang moजां जानो narenga जानो daudे borya बिराद गोथाव जाथारदों मैगं जारि मैगंआबो गोथावथार जा मामि जा दाउदै नांगौबा ओंखामजों लगाय मा ओंखामजों लगायना जा गावना लांजोबनानै गैला नाङा goथावथार ना मामि udah baru bisa salah mama thank you welcome deh boleh jam-jam na biar abor ya tadi mami ma mami masuk na nah mana deh info mana oh iya lizar
Daging saya goथाव जादों. Wah, narenga. Ini lebih mantap. Chị có cả. Đây là ai ấy sang chiều, nang phải hay sorry đấy sana. À mà cứ lấy cô ta vậy. Cô thôi lúc còn là vậy đi thử. जाखांबाय लोगोफोर दानिया इनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जोङो नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय ना मामि बाय बाय बिदिब्ला मामि बाय बाय होन सुमा